खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। गनायथि मोनखानाय हाखौ सेना लानो नागिरनायनि अजद चिरां जिल्ला फुरसारा ओनसोलनि गं 27 नखर थानाय गामिया सरकारनिफ्राय हानि गोनांथार फोरमानलाइफोरखौ मोननायनि उनावबो सेना लाजानो नागिरनायनि अजद होदों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय 17 बिगानिबो बांसिन हा दङ आरो बे हाखौ गावसोर खाजोनाबो होयो। लोगोसेनो गावसोरनियाव माखासे गोनांथार लेखा बिलाइफोरबो दङ। नाथाय बे हाखौ स्लुइस गेट भुगिबिल बान कमिटिया डिपार्टमेन्टआ बागान बानायनो पारमिसन होदों होननानै सेना लानो नागिरदों होनना अजद होदों। आथिखालाव बेखौ लानानै रायजो राजाफोरा गिखांनाय मोन्दों आरो सरकारनियाव गावसोरनि जेंनाखौ सुस्रांना होनो हेफाजाब हास्थायदों। BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय 12थि जइन्ट मनिटरिं कमिटिनि रिभिउ मिटिंखौ थांनाय सानखालि जथुमनाय जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। 2020 मायथाइनि 27 जानुवारि अक्ट'आव जानाय BTR गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सोमोन्दै भारत सरकार, आसाम सरकार आरो सागानगिरि आफाद फारियै एबसु, NDFB आरो UBPO गेजेराव 12थि जइन्ट मनिटरिं कमिटिनि रिभिउ मिटिंखौ थांनाय सानखालि एबा 23 जुनआव गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव जथुमनाय जायो होननानै मिन्थिनो मोन्दों। गभर्नमेन्ट अफ इन्डिया, मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स, एनि डिभिजननि जइन्ट सेक्रेटारिनि मासि लानानै जथुमनाय मेलाव BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सोमोन्दै रोखायै सावरायनाय जायो। लोगोसे गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव बे गोनांथार सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि मुस्रि खनीन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मावख'निफ्राय भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म बिथाङाबो मेलाव बाहागो लायो। NDFB आरो UBPO हान्जानिफ्रायबो गुवाहाटी आरो क'क्राझार DC अफिसनिफ्राय भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों बिथांमोना बाहागो लायो होननानै मिन्थिनो मोन्दों। आसाम सरकारनिफ्राय एडिशनेल सेक्रेटारि मसन्दा मागदालिन फार्टिन IAS आरो ADGP हिरेन चन्द्रनाथ IPS जों लोगोसे गोबां मावख'गिरिफोरा मेलाव भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों बाहागो लायो। BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मुकेश चन्द्र साहू IAS बिथाङाबो भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होनो थाखाय दाबि दैखांनाय जायो होननानैबो मिन्थिनो मोन्दों। रङियायाव जापानिज एन्सेफेलाइटिस एबा जेइनि जेंनाया लान्थ्रियै बांदों होनना मिन्थिनो मोन्दों। मख'नो गोनांदि जेइ एबा जापानिज एन्सेफेलाइटिसआ थाम्फैजों गोसारग्रा मोनसे भाइरास। बे बेरामनि जाहोनाव आरोबाव सासे आइजोआ जिउ खोमानो गोनां जायो, जायनि उनाव ओनसोलाव जिंगाया बांदों। खौरांनि बायदिब्ला रङियानि बे आइजोखौ गुवाहाटीनि मेडिकेल कलेज हस्पिटाल एबा GMCH आव फाहामथाय होनाय जादोंमोन, जेराव बिथाङा जिउ खोमायो। बे केसनि उनाव रङियायाव जापानिज एन्सेफेलाइटिसजों थैनायफोरनि अनजिमाया बांनानै 3 जाबाय होनना मिन्थिनो मोन्दों। जाथायखौ गोथौयै गोनांथि होनानै गाहाम देहा बिफाना गोहोम गोग्लैनाय ओनसोलनि न'फोरखौ लांदां खालामनो बिथोन होदों। आथिखालाव ओनसोलनि सुबुंफोरा दाय जाबसिनदों दि गाहाम देहा बिफाना थि समाव थोजासे थांखि लायाखै, जायनि जाहोनाव थासारिया बांसिनै गिथावना जादों। फारसेथिं खुंथायआ गाहाम देहा बिफानखौ थासारिखौ नोजोर होनानै गोख्रोंसिनै हाबा मावनो बिथोन होदों। क'क्राझारनि सिङाव थानाय गसाइगावआव पाब्लिक बासआव फरायसुलिफोरखौ गाज्रि आखु खालामनायनि जाहोनाव सासे दायनिगिरिया हमजादों होनना मिन्थिनो मोन्दों। गसाइगावआव पेसेन्जार बासआव कलेजनि फरायसुलिखौ सासे सिनाय मोनि सेंग्राया गाग्लोबनो नाजादोंमोन। बेनि सोमोन्दै मिन्थिनानै बासआव थानाय गुबुन दावबायारिफोरा लोगो नांनानै बासखौ लाखिना दायनिगिरिखौ बायजोआव लाबोनानै गाग्लोबो। बासआव सम सम जों आइजोफोरनि सायाव जानाय बेबायदि जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बे बासआव 2 फरायसुलि आरो सासे आइजोआ खुनुरुखुमै रैखाथि मोनो होननानै मिन्थिनो मोन्दों। धुबुरी जिल्लानि साफदग्रामनिफ्राय गसाइगाव जाना धामारहाटसिम थांनाय AS 03 BC 4559 नम्बरनि आसिबुल मुंनि बासआव बे जाथाया जादों होननाबो मिन्थिनो मोन्दों। 3 नं क'क्राझार बियाबनि MLA मुस्रिमा सेवलि महिलारीनि बाख्नायथाव हाबाफारि। थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव खोथा होनाय बायदियै 3 नं क'क्राझार बियाबनि MLA मुस्रिमा सेवलि महिलारीया 3 नं क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय उल्टापानि VCDCनि सिङाव थानाय फुंबिलि गामिनि भेन्सार स्कुलखौ मोजां खालामनो आरो लोंग्रा दैनि दैखर खुरनो लोगोसे लाइमोनफोरनो गेलेनो थाखाय जोलुरनि अनसुंथाइखौ होदों होननानै मिन्थिनो मोन्दों। लाबायनपुर ग्राम सभानि सिङाव थानाय फुंबिलि गामि, ब्रह्मपुर गामि,
लालफानि गामि आरो निज्रागुरि गामि गासै गंब्रै गामिनि रायजो राजाफोरा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि आरो एमएलए मुस्रिमा सेवलि महिलारिखौ साबायखर बावनायजों लोगोसे उननि समाव माखासे जेंनाफोरखौ सुस्रांना होनो थाखाय खावलायदों। चिराङाव रेलजों सौग्रावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। चिरांनि बिजनियाव जादों बे जाथाया। थैनाय सुबुंखौ आसाम जौगालु आफादनि चिरां जिल्ला समितिनि आफादगिरि आरो आजिरा मोननाय फोरोंगिरि होनना मोनथिनो मोन्दों। बे थैनाय सुबुङानो जादों 65 बोसोर बैसोनि भबानी प्रसाद राय। बिखौ रायजोआरि फाहामसालियाव फाहामगिरिया थैबाय होनना फोसावदों होननानै मोनथिनो मोन्दों। गुवाहाटीआव सिखाव खावनाय जाथाया बांदों। गुवाहाटीनि मालिगाव ओनसोलाव सासे दुथाङा लामायाव थाबायना थांनाय सासे आइजोनि गोदोनानिफ्राय सनाखौ पिस्तल दिन्थिनानै सिख'ना लांदों होननानै मोनथिनो मोन्दों। जाथाय जानाय समाव आइजोआ गोबां जुजिदोंमोन नाथाय हायासै आरो दुथाङा सनाखौ लाना खारलाङो। बे जाथायाव आइजोआ जोखोमबो जादों होनना मोनथिनो मोन्दों। जाथायनि नुथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजायो। आथिखालाव जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा गिखांदों। बे समाव पुलिसआ केमेरायाव नायनानै दुथां सुबुंखौ हमनो नाजानाया सोलिगासिनो दङ होननानैबो मोनथिनो मोन्दों। बिटिसि सेक्रेटारियेटआव मार्केट सेटेलमेन्ट कमिटिनि कम्पेरेटिभ स्टेटमेन्ट रिपर्ट प्रसेसिंनि मिटिंखौ थांनाय सानखालि खुंफुंनाय जादों होननानै मोनथिनो मोन्दों। एमसिएलए दनेश्वर गयारीनि मासि सामलायनायजों खुंफुंनाय जायो। हाथाइ गोरोबथाया ओनसोलारि फालांगिखौ गोख्रों खालामनाय, खाजोना बांहोनाय आरो फालांगिरिफोर, फानग्राफोर आरो बायगिरिफोरनि थाखाय मोनसे हेफाजाबारि आबहावा सोमजिनायाव गोनांथार बिफाव लायो। थांनाय बावैसो सान सिगां बिटिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि 112 हाथाइफोरनि टेन्डारआ जोबनायनि उनाव थांनाय सानखालि सेटेलमेन्टनि सायाव गिबि मेल खुंनाय जादों होननानैबो मोनथिनो मोन्दों।